गिबि गिबियावनो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव फिन खनसेबाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दिनै 24 जुलाइ दिनैनि हाबाफारियाव दङ। गिबि खौराङावनो दङ बड'लेण्ड मुंख्लं जानाय नखरनो थाबैनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ होनो दाबि खालामदों। मैया बाक्सा तामुलपुर जिल्लानि मुंख्लं नखरारि आफादा फिन खेबसेबाव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो BTC सरकारा फोसावनाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ होनांगौ होननानै दाबि खालामदों। नैथि खौराङानो जादों दुखुनांथाव जाब्रबथायाव खवरंआव उन्दै गथ'जों लोगोसे सा 6 सुबुंनि जिउ खहा। सुबुंनि मिथिनाय बायदिबा खवरंनि निलाम हाथायाव एबा निलाम बाजारनि खाथिनि लामायाव जाब्रबथाया जादों होननानै मिथिनाय जादों आरो गारिनि नाम्बारानो जादों AS11S8232 गारिनि नाम्बार आरो लोगोसे अट'नि नाम्बारानो जादों AS01BC201 होननानै फोरमायनाय जादों। थामथि रादाबावनो दङ आसामनि माजुलियाव बिसिखौ गोथाङैनो सावनो नाजादोंमोन फिसाया। मिथिनाय बायदिबा थांनाय मंगलबाराव आसामनि माजुलियाव सासे हौवाया गावनि बिसिखौ गोथाङैनो सावनानै बुथारनो नाजादोंमोन। सुबुंनि बायदिबा गरामर ओनसोलाव जादोंमोन, जेराव दायनिगिरि सुबुङा जुमाय फेना गावनि बिसिखौ सावनो नाजादोंमोन। आइजोआ गोब्राबैनो खामदोंमोन होननानै मिथिनाय जादों, जेराव आइजोखौ दा जरहाट मेडिकेल फाहामसालियाव दं होननानै मिथिनो मोनदों।